चिरां जिल्ला बिजनी ओनसोलनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमआ नोंथांमोननि थाखाय फिन मेगालन खुंनो आखायाव लादों। खम सुद होनानैनो बा खम डाउन पेमेन्टआवनो नोंथांमोनहा स्कुटि बा मटरसाइकेलखौ मोननो हागोन। ₹9,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस स्कुटिखौ मोननो हागोन। ₹15,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस आपाचीखौ मोननो हागोन। ₹10,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा टिभिएस राइडारखौ मोननो हागोन आरो ₹6,999 रां होग्रोनानैनो नोंथाङा मफेड बा एक्सेल 100खौ मोननो हागोन। बेजों लोगोसे जायखिजाया स्कुटि बा मटरसाइकेल बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे सीट कभार आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। नोंथांमोननो मिथिहोबावनो गोनांदि जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो नोंथाङा गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो खाबु दङ। अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेफोर अफारा 5 नभेम्बरनिफ्राय जागायजेननानै 9 नभेम्बरसिम थागोन। बेनिखायनो नोंथाङा गोख्रैनो बागुरुम्बा टिभिएस श'रुमनिफ्राय बाइक बा मटरसाइकेलखौ बायनानै लाबोनो हागोन। आबुङै मिथिबावनो हास्थायोब्ला 7002132259 नङाबा 8638131734 बे नाम्बाराव फन हरनानै खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों।